बेपार खालामना मावना जानायखौबो मानसिफोरा मिनियो। अलंबार, मैगं बेपार खालामनानै जानाय अबस्थाखौ नुनानै नों आंखौ मिनिदोंमोन ना? दा जौ लोंनानै थानाय अबस्थाखौ नुनानै मा जायो जादो नों? दालाय नों मिनिगोन ना गाबगोन? जेराव नों आंनि मोजांखौ नायना थानो हायाखैब्ला आं गुबुन महर नोंनो दिन्थिनो लाबाय। हारसिं जिउ, गोसोबानो खामायगोन, गोसोबानो जागोन, गोसोबानो बेरायगोन। आइदै, माथो दासो खर'आव एसे हमदों। थाबायनो हागोन ना हाला? रुमसिम सहैगोन ना सहैला जाखो आंलाय? हाखौनो गोजौ गाहायसो नुबाय माथोलै। जेने थेने थांनोसै। रलाय दैजि, हनै नाहरलाय, बै सैमायालाय मानसिसो अरखांनानै लानानै फैदों ना पुतुलासो जाखो? आरे नङा माथो, बे सैमायाथ' मानसिसो अरखांदों। हे सोर, मानसि मारब्ला मानसियालाय बोरै सैमाजों अरखां जालायनाय जाखो? ना सोरबा मालिकआ गावनि सैमा फुसिनायजोंसो गेलेदों? नङा, मालिकब्लाबो सैमाजों रावबो बिदि गेलेया। थारैनो बे मानसि गोथैसो, बिखौ सैमाफोरा अरखांनानै लानानै फैदों। दैजि, आं मानसिखौ नायनानै सिनायनाय मोन्दों। औ आयं, उनथिंखायनो मानसिखौ आंबो बारा हमनो हायासै। ओरैनोथ' मानसिखौ नायनानै जेन सिनायनाय बायदि मोन्दों आं। सिगांथिं नायब्लासो हमनो हासिगोन। आयं, गोख्रै बासायफै, बियो आंनि आइसो। मा? जोमैसो? धर बिदिजों खारनाय नङा सैमाफोरा, बिखौ लावथिजोंसो बुनांसिगोन। ए सोर, मा जाखो? बे जोमैयालाय सैमाजों अरखां जालायनाय। ए सोर, नांगौ समाव लावथिफोरखौबो गंसेबो मोनला, बहा थाजोबखो लावथिफोरालाय? हाबाब, अन्थाइ गरसेबो गैया, लावथि गंसेबो गैया। हाबाब, जेरैथिंबो जारलासो। मा दिन, मा बोथोर जाखो, मा मानसि जाखो? मानसिया सैमाजों बेबायदि अरग्लि जालायनाय? लावथिखौबो दा मोनगोन नांगौ समाव जेबो मोनखाया। आयं, आं लावथि मोनबाय। दे दाम बुदो, गोख्रै सैमाया बुना होदो। न' आयं, मासेखौ बु। हाबाब, मा सैमाहाय बिलाय मानसि अरखांलायग्रा? बेथ' जौ बथलसो। जोमै, ओइ जोमै। आयै, हाबाब, जोमैया जौ लोंलायलायदों। जौ लोंसे लोंनानै बथलबो लालायलायदों। हाबाब, मा जाखो बे मानसियालाय? आयं, नों आइजों थाथ', आफाखौ लिंनानै लाना फैनि आं। थां, गोख्रै थां। आयौ, अना खाना बेसेरा। दिनै बेबायदि अबस्थायाव जोमैया। दुखु मोनबाय आं जोमै, नोंखौ बेबायदि नुनानै। मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नों आंनि बिजावजालि जोमै। दिनै नोंखौ बेफोरबायदि नुनानै आं दुखु मोनबाय। जोमै, दिनै नों सैमाजों अरजानानै बुद्रु जालायनाय अबस्थायाव जानानै फैबाय। नों माब्रै दङ? दुखु मोनबाय आङो। दिनै हौवा थानानैबो हौवाजोंबो गोरोबला, दिनै न'खर थानानैबो न'खरावबो थाला। बबेयाव थायो, मोनजायो, मोनलोङो, जेबो खबर गैया नोङो। दाबो सफैला लिंनो थांनायाबो। सहैदोंना सहैयाखै मानसियानोथ' दाबो। जोमै, ओइ जोमै। हाबाब, मानो थेफादे लोंनांगौ नोंलाय? मा नांनायनि जौ लोंनांगौ जाखो लासिं फासिंनो? लोंदों, लोंनानै दलद रुम सिङाव थाब्लाबो जायोलाय। बिदिबो नङा, लामाफोराव गोलैना थालायनाय। मा बुंनांगौ जोंखौ, जोंनि न'खरनि मानसिफोरखौ? लासिं फासिं समाजा जोंखौ मा बुंनांगौ? ओइ जोमै, सिखारलाय। दा नै हारसिं लाना थांनोबो हाया आङो। दा रावबो गैया बुद्रुना लांनोबो। मा जानांगौ जाखो? आयु, हाबाब। ददे नायलाय, जोमैया माबायदि अबस्था? मा जाखो? मानसियानोथ' हमनोनो हाला आङो। सोरनाव बिदि लोंफैखो बियो? एथ'ग्राब बेफोरबायदि हुस गैलायै। जोमै, मिथिगौ नोङो ददे, जोमैया बेबायदि अबस्थायाव नङामोन। जों फैस'नायखायसो, नङाब्ला बेखौ सैमा माने बुद्रुनासो लानानै दङमोन। मा? सैमासो बुद्रुनानै दङमोन बेखौ? सैमायालाय बोरै बुद्रुलायनांगौ जाखो बेखौलाय? औ, मानै गाहाम सैमायाबो जा गिदिरखा। मासेया अरहांहां जानानै दङमोन, आरो मासेया खिथुआवनो अरनानै बुद्रुनानैसो लाबोगासिनोमोन। जों थिग बे समावनो सफैनायखायसो। सोरांस्रि, जोमैया जोंहानि न'आवनो लोंहैदों। आं बेखौ बादा होखादोंमोन, बिखुनजोखौबो होनाङा होनना बुंखादोंमोन। नाथाय आंनि बिखुनजोआथ' अख्राखा।
बिखुनजोखौ बुंखादोंमोन आं होनाङा होननानै बिखुनजोआबो आंजों नांलायलायनानै सानैजों मालाबानो थांनानै लोंहैबाय आरो माला फैखो बेखौबो आं मिथिया नोंसानावसो लोंहैदों होनबा बियो फिसाजोबो फैदोंमोन आंजों फिसाजोआ बिफाखौ लिंनो थांदों माथो दाबो सफैया लोगो मोनदों ना मोनाखै थौ थौ सानैजों हमनानै लांनानै दोनहैनोसै बे मेन र'डआवखि आरो बेफोरबायदि जुमाय लोंनानै गोलैनानै थायो इसोर बे सासेनि थाखायनो जों गामिनि गासैबो हिन्जावफोरा बदनाम मोनफाजोबगोन थौ थौ सानैजों हमनानै लानानै थांसै थौ औ दे नों आथिंथिं हमदो आं खर'थिं हमनोसै जोमैया जोमैया आंखौ गारनानै माथो मैगं बेफारिसो जानानै दङ गोदो आंजों थानाय समाव बा ओंखाम ओंख्रिबो संनो नागिरामोन बियो सियाराव जिराय जिराय मबाइल थुयै थुयै थाग्रा हिन्जाव देलाय देलाय थाग्रा हिन्जाव बाहादुरि हिन्जावा दिनै हौवा गैयियावनो मैगं बेफारि बियानोसो हौवानि सायाव जोबोर बाहादुरि बे मानसियानोसो दिनै आंखौ गारबावलायदों थाइसे फैसा इनकाम खालामनो रोङै मानसियानोसो आंखौ नागारबावलायदों मैगं बेफारि जाबाय जोमैया मैगं बेफारि मिनि जाजोबगोन बियो गामिनि मानसिफोरजों मिनिजोबजागोन बियो आफा नों बेयाव जौ लोंनानै मिनिबायसो थादों बिथिं आइया मा जानानै दङ एसेबो खबर गैया नोङो हा सोर नोंनि आइ बेलाय आइ सोर आइ नोंहालाय सोर आइ दंबावो आफा मानो बिदि बुंदों दिनै आइयाबो जौ लोंनानै लामा सामा सैमाजों बुद्रु जालायनानै दङ आरो दिनै नोंबो बेयाव जौ लोंनानै मिनिग्लाबगासिनो एसेबो न'खरनि सिन्था गैला नोंसोरहा मा जोमैया जौबो लोंग्रा जाबावबाय मैगं बेफारि जानानै जौबो लोंग्रा जाबावबाय जोमैया जौ लोंलायना सैमाजों बुद्रु जालायनाय जाबाय नों मानो मिनिखो आफा मिनिनाय बाथ्रा नङा बियो नों मानो मिनिखो नोंनि आइनि खोथाखौलाय मानो सिन्था खालामदों नोंथ' नोंनि आइजों गैयाना आंजोंसो दं आरो नों मिथिखाबाय माथो नोंनि आइजों आंजों गारलायनाय जाबाय थोद जाम्बि जिराय नै लोंनोबा नोंबो मा आफा दिनै आइनि जाथायखौ खोनानानैबो नोङो मिनिबावबायसो आरो दिनै नोंनि थाखायनो आइया गाज्रि जाबाय आरो नोंबो दिनै बेफोरबायदि लोंनाय जानायजों गोदोनानै थाबाय आरो नोङो दिनै गावनि फिसाजोखौबो लोंनोसो फोरोंबावबाय नोंसोरलाय आंनो मा जिन्दागि होनो नागिरखो नोंसोरो दिनै आंनो मा जिन्दागि होनो नागिरखो आंखौ जोनोम होनानै थोद जाम्बि मा गोदाव सोराव खोथा बुंलाबायदों जिराय जौ लोङाब्लाबो नै जाग्राफोरखौ जाबानो जाबाय दा आफा दिनै एथ'ग्राब दुखुनि बाथ्रा नोंनो खोन्थाफैदों नाथाय नों मिनिबायसो आरो दिनै नोंबो आंखौ जौ सोलोंनो लिंबावबाय बेबायदि जिउखौ आंनो मानो नांबावगौ दिनै बिमा बिफायाबो बेबायदि आगानाव दिनै नोंसोरो आंखौ गावसोरजों लोगोसे नोंसोरो गाज्रि आगानाव खोलैफानो नागिरबाय नोंसोरजों गाज्रि जाफास्लायस्लाय आं हाजों सुइसाइड जाना थैनायानो मोजांसै जाम्बि गथ'आ जा दुखु खालामखायो जाम्बिसो बियो सिख्ला समाव बिन्दास थानो नांगौ बिना सिख्ला समावनो जा दुखु खालामखायो देनां हाबा जाबाबो दुखुथियासो थाबाय थागोन नामा बेलाय गथ'आलाय जाम्बिया लोंफ्लांगारबायलां दिनै हारसिंनो आयु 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 लोंसोना लादों हासुदैयाखौ थिखोख'नो हालायाखै जोंहासो गावसोरहा साला हौवा हिन्जाव नांलायनानै मा जायो मा थायो जों न'खरनि मानसिफ्रासो खस्थ' मोनो हारे सोरखौथ' बुखिबो लायखो बे सोरांस्रियाबो ओइ सोरांस्रि थिखोनो हाला बेखौ बेयावनो दोनदो आरे मा लाबोदों ए नोंबो सिन्था गैया फाबोना गैया लोंनानैसो दङ हासुदैखौ नाय नोंनि हिन्जावा जुमाय लोंनानै लामा सामा माबायदि अबस्था जानानै दङ नोंसोरो दावराव जागोन जौ लोंगोन नोंसोर बेलथायलि थागोन जोंसो खस्थ' मोननांगौ लासिं बासिंनो सोर बेलाय सोर होनदों नोंनि हिन्जाव जोमै मानोथो बेबायदि थिखोना लाबोखो जोमैखौ जोमैया थैबायना माथो नोंफाबाय होननानै बुं नोङो बोरैथो दैजिया नोंखौ लिंनो फैदोंना फैयाखै दैजियालाय फैदोंमोन बुंदोंमोन बुंनायालाय आं हारसिं गोसो होना लोंबाय थानायाव खबर होफैबालाय आं थांनो हागोन आरो बिनिखाय थाङाखै आं लोंजोबग्रोना लानानैसो थांगोन सानदोंमोन अब्ला बोरो दैजिया खबर होफैदोंब्ला मानो थाङाखै दैजिया माबा थैनायनि खोथासो बुंदोंमोनलै सोरांस्रि ओंखारलांदोंमोन थैहैखैसो ना माखोसोथाय गथ'आ थांलाय दैजिखौबो नायहैलाय